hello लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनानै लाबाय इसोरनो बयबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङै दंथ'यो आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो आरोना जोंहा आलासि जानो ओंखारलायबाय दा लोगोफोर जोजालि गोजासोमोन आलासि जानो थांनो नागिरदों दा खुन्थामारियाव गथ'नो ओंखाम दौनाय नायनो थांनो नागिरदों जों दा थांनोसै बाजारजों थांसै आरोना सखैजाय बिसोरो गस्ला लानो नागिरदों गथ'नि ओमफ्राय गस्ला नायनानै बाजैनो लाना थांसै आरो बिसोरो बर' बाजार मोनसिगोन लोगोफोर नै बेखैजाय स्कुल दं आरोना जोंनि बर' बाजारनि जों गामिनियानो गोलैहाय हिमगिरि स्कुल दङ ओमफ्राय नैखि जानानै जों थांगासिनो दा बर' बाजार मोनां मोनां जाबाय आरो बैखिजाय एसएसपि केम्प दं ओमफ्राय नै बिखैजा सासे ब्लगार गोदान ओंखारदों जों बारस'नानै फैदोंमोन माबाखैजाय लामा भितरखै ओमफ्राय दा नै लामा पाक्का मोनफैबाय आरो जों लोगोफोर ओमफ्राय नैखिजाय एसएसपि केम्प दं ओमफ्राय खिजा बास गारि नांथाना दं खिजाय हिमगिरि स्कुलनि लामा गेट बिदि आरो ओमफ्राय बै खिजा रिजार्भ मोसौ दर' होग्रा थाबायगासिनो दा सब बारबो दा नै थफ्ला लानानै फैजोब्बाय गावबा गाव सिनि थफ्ला माबा गस्लाखौ मोनासै आरोना सगानो दखानानो बन्द' सिनि थफ्ला लाजोब्बाय गावबा गाव गासिबो बिथांमोना जोंखौ नेनानै फैजोब्बाय खोमा आलासिफोरा गारि हिरि लाबोबाय नै जोंखौ नेगासिनो जों सखैजा फैदों नालाय लामा फैदों गानखानांगोन ना ओइ दहाय नेनाय नेना बालायलांबाय बिसोरो आब'मोना आब'मोन ओमफ्राय जोंहा ज' जाफैजोब्बाय गासिबो लारि लुरि जेराव थाङो इयावनो दा मोनफैबाय जोङो न'आवनो लोगोफोर गारि माखा फैजोब्बाय नै न'आवनो न'आ लोगोफोर मोनफैबाय दा जोङो सोलेरखौ नोंसोर आफा बोराय बाथौआनो सोरांनि लामाजों दैदेन लांनांगोन ini mai kecil baca apa? Ini Babu.
suka apa beli? Ini buka sini. Silakan di. Gamza kena zobai jengda. Này này. Ôi này. Này này này. Này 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 đi này. Lagan. Ini antar ke sini. Antar ke. Sudah kok satu rumah. Này. Hàng xe uạ này. Này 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 này. Sini ini. Này này. Kanan snack với sini. Serius? Kan yang sama benar gitu. Kan yang sama gitu. Phải. Thằng chị ông là thằng xỉn. Thằng ra này cũng được. Ai đâu. Này seri lại. Là nét nó. Thằng sơi đấy. Ủa đang sơi này.